दा दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियै बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखिखौ बिथा खालामनानै 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि जे जोलुर बादायलायनाय बेखौ थांनाय 16 जुलाइनिफ्राय जागायनानै जोङो 30 जुलाइसिमाव खुंफुंनो थाखाय बेखौ थाम-थिम खालामदों आरो बे खुंफुंनायाव गासै क'क्राझार जिल्लानि सिङाव 21टा दख'राफ्रा बेवहाय मैखोमै दिनै बे दतमा गोजौसिन गेलेग्रा फोथाराव बाहागो लाफैदों आरो आं गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोंनि गासै दख'राफोरनिसिम आङो गिबियाव साबायखर जासिबाय। जाय दख'राफ्रा दिनै बे बादायलायनायाव देरहासार जानो हायाखै बे बिथांमोननिसिमबो आङो साबायखरखौ जासिदों। खारन जोंनि उन्दै उन्दै गेलेगिरिफोरखौ लानानै आरो जोंनि बर' हारिनि भबिसतखौ लानानै जाय गेलेगिरिफ्रा बिथांमोनहा दिनै बाहागो लाफैबाय बिथांमोननि इयुन आरो बर' हारिनि थांखि बा दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बियो मोगथाङाव महर मोनथों। बर' हारिया बुहुमाव सिनायथि जाथों गेलेनायनि गेजेरजों। दिनै बे नोजोर आरो थांखिखौ लानानै क'क्राझार जिल्ला एबसुआबो बे हाबाफारिखौ जोङो मावफुंदों आरो दिनै फैगौ जे 30 जुलाइआव जोङो फाइनालखौ खुंफुंनो थाखाय थाम-थिम खालामनाय बायदियै दिनै सेमिफाइनाल हिसाबै जोंहा सेमिफाइनालाव मोननै हान्जा बेवहाय बादायलायदों आरो नोंथांमोनाबो दिनै जोंनि गेलेगिरिफोरखौ नुबाय आरो मिथिनो हाबाय जे बनरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गसाइगाव दख'राखौ दिनै फेजेननानै बिथांमोना फाइनालाव थांनो हाबाय आरो दहाय एसे सिगां जे जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो नर्थ क'क्राझार दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव सेमिफाइनाला जानानै थाङो आरो बेवहाय जमदुवार दख'राया देरहासार जानो हायो आरो बे देरहासार जानायखौनो लानानै 30 जुलाइआव जिहेतु जोङो फाइनालखौ खुंफुंनो थाम-थिम खालामनाय जाबाय आरो जोंहा 3rd प्लेस जे गेम जोङो बेखौ फाथिगोन फैगौ 28 जुलाइआव बेवहाय नर्थ क'क्राझार आनसलिक कमिटि एबसु आरो गसाइगाव आनसलिक कमिटि एबसुनि गेजेराव जागोन। दा बेनिखायनो जोङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जोङो बे ओनसोलनि साफ्रोमबो रायजो राजा आरो बर' हारिखौ मोजां मोनग्रा आरो दिनै गासै फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो खावलायगोन 28 थारिख आरो 30 जुलाइआव बे दतमा गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बयबो लैहोर लैहोर बाहागो लाफैगोन। आं बेखिनिखौ जिल्ला एबसुनि जानानै बयनिसिमबो खावलायबाय। खारना जाबाय जोंनि बर' हारिनि जोंनि जे फरायसाफोर उन्दै उन्दै फरायसाफोरखौ बुहुमाव गाव गावनि थांखि फरायनायजों लोगोसे गेलेनायनि गेजेरजोंबो जोंनि बर' हारिनि थांखिया जाफुंसारथों, गावनि थांनानै थानायनि थांखिया जाफुंसारथों। फरायनायाबो जोङो लांनांगोन आरो गेलेनायखौबो जोङो लांनांगोन आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दिनै बुहुमाव बर' हारिखौ सिनायथि होनो थाखाय बायदि बिथिङाव सोलोंथाइखौ लानानै आरो जोंनि आथिखाल जे जोंनि फरायसाफोर बा दिनै गोबां गाज्रि हुदा जे ड्राग्स सोबनानै बा गुबुन गुबुन फरायनायखौ नोरजिया खालामनानै बायदि हाबायाव लिप्त जानाय बेनिफ्राय जोङो बोरै उद्धार खालामनो हायो बर' हारिखौ बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि बायदियै जोङो नैबे 13 बोसोर बैसोनि जे हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ जोङो खुंफुंदों। ओनसोलनि आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय मोनफ्रोमबो जोंनि हारिनि दैदेनगिरिफोर खुनु बेवहाय फारागथि लायाबालायनो जोंनि गुबुन गुबुन हारिनि हारिमायारिफोरखौबो बाहागो लाफैनो थाखाय बा बे फाइनालाव जोङो गुबुन हारिनि दोलो संगठनफोरखौबो जों खावलायगोन आरो बिथांमोना जाहाथे बे गेलेगिरिफोरखौ थुलुंगा होफैनायजों लोगोसे बिथांमोननि गेलेनाया जाहाथे आवगायलांनो हायो आं बेखौनो जोंनि रायजो राजाफोरनिसिम आङो खावलायबाय आरो बेवहाय देरहासार जाखांनायनि उनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु
बड'फा गेजेरारि सोलायनाय मावथांखिनि सिङावनो जिहेतु बाक्सायाव खुंफुंनो थाखाय थाम थिम खालामदों आरो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्रायबो जोङो मैखोमै बाहागो लागोन आं बेखिनिखौ मिथिहोबाय। गोजोन्थों। हाबाफारियाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। लोगोसेयै बर'नि मुंदांखा मेथाइ रोजाबगिरि जिसि नार्जारि बिथाङाबो बे हाबाफारियाव जोंनि फाइनाल जे हाबाफारि बे हाबाफारियाव बिथाङा बाहागो लाफैगोन। लोगोसे जोंनि बर' हारिनि बागुरुम्बा बायदि बायदि मोसानाय बे हाबाफारिखौबो दिन्थिफुंनो थाखाय जोङो फैगौ 30 जुलाइआव जोंनि जे फाइनाल जानो थांगासिनो दङ बेवहाय जोङो गोबां जोंनि बर'नि हारिमुखौबो दिन्थिनो थाखाय जोङो आखायाव लानाय जादों। बेनिखायनो जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि मोनफ्रोमबो हाबाफारियाव बाहागो लाफैनो खावलायदों आरो जोङो बेलासिनि 1 रिंगा जानाय लोगो लोगो जोंनि जे फाइनाल बादायलायनाय बेखौ खुंफुंनो थाखाय जोङो बेखौ थाम थिम खालामदों। बेनिखायनो बे दिनखालि बयबो बाहागो लाफैनानै क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनाय जे 13 बोसोर बैसोनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय बेखौ जाफुंसार खालामनो थाखाय आङो बयखौबो हांख्राय हरबाय आरो जागायजेननायनिफ्राय दिनै बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा दिनै जोंखौ जे मदद होबाय जों क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जों मालाबाबो बावनो हानाय नङा आरो जोङो इयुनावबो मदद मोनलांबाय थागोन बे आसाखौ खालामबाय। गोजोन्थों। दिनैनि बे जोंनि दतमा आन्सलिक बर' फरायसा आफादनि सिङाव क'क्राझार जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेननायाव क'क्राझार जिल्लानि सिङाव जेनाखि मोनफ्रोमबो आन्सलिक एबसुनिफ्राय आन्डार 13 बैसोनि जेनाखि फुटबल गेलेनाय बे बादायलायनायाव 16 जुलाइनिफ्राय जागायनानै दिनै गेलेयै गेलेयै दिनैसिम 26 जुलाइ जाहैबाय। बेवहाय गेलेबोनायाव जेनाखि दिनैहाय आं बे समाव आं बेखौनो बुंनो सानदों आङो जिहेथु बे दतमा हालामनि दतमा आन्सलिक स्पर्ट्स एस'सिएसन एबा आङो दासानि आफादगिरि जानानै आं बे समाव बेखौनो बुंनो सानदों जिहेथु दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादआ बड'फानि जेनाखि गोजोरथियारि सोलायनाय बे बिथांखिजों जोंनि हारिखौ मोनफ्रोमबो बिथिङाव दावगाहोनायनि थांखिजों बे गेलेनाय बिथिङाव जौगाहोनो थाखाय जिहेथु खुगाजोंल' ओरै दाफुंनांगौ ओरै खालामनांगौ होननानै बुङाबालानो दिनैहाय प्रेक्टिकेलि हारिखौ दाफामनायनि जौगाहोनायनि बिथिङाव जेनाखि गेलेनाय बिथिङाव बे गेलेनाय बे हाबाफारिखौ बिथांमोनहा आवगायदों बियो खुब बरायथाव आरो बाख्नायथाव। नंखायनो आं दिनैहाय सानदों बेखौनो बुंनो सानदों जिहेथु बियो मोनसे जोंनि बेसेबांबा गिदिर मोनसे हाबाफारि जानानै थाबाय। दिनैहाय 16 जुलाइनिफ्राय दिनै 26 जुलाइसिम गेलेयै गेलेयै जेनाखि जानो गोनां 30 जुलाइआवहाय जेनाखि फाइनाल गेम जागोन बे गेलेनाय बिथिङाव ओरैबायदि मोनसे गथ'फोरनि जेरै गेलेनायनि जेनाखि टेलेन्ट बियो जोबोद बाख्नायथाव आरो बे ट्रेन्डजों जोङो बे स्पिरिटखौ जोङो लाखिलांनो हायोब्ला गमामा जोंनि माहारिनि जेनाखि मिजिं बियो मोनसे समाव मोजां रोखोम फिथाइ थायहोगोन आं बेखौ आसा खालामनो हायो होननानै आं दिनैहाय बुंदों। बेनिखायनो जिहेथु
30 जुलाइआव जानो गोनां जेनाखि फाइनाल आङो दासान्दि आफादगिरि जानानै आङो फुटबल मोजां मोनग्रा गासै रायजो राजा बिथांमोनखौ आङो दिनै जोंनि बे आन्डार 13 जेनाखि जोङो गेलेनाय बेखौ जोङो फाइनाल हिसाबै जोङो गेलेनाय माबायाव सानाव बयखौबो गोसो थुलुंगानाय मोनसे माबा लानानै गोसो लानानै जोंनि जेनाखि माहारि दानायनि जेनाखि हाबाफारियाव बयबो लैहोर लैहोर फैनानै बाहागो लाफैगोन आरो बेनिफ्राय गोसो थुलुंगा होगोन मोजां रोखोमैनो जाफुंसार होनो हागोन आं बेखौ खावलायनानै आङो जिहेथु बे हाबाखौ दिनैनि बे खेलाखौ मोजां रोखोमै जेनाखि दैदेनलांनो हानाय क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिसिम आङो जायगानि जानानै आङो साबायखर बावबाय आरो बयबो रायजो राजाखौ आङो खेबसेबाव माने खावलायनानै बुंबाय जेन 30 जुलाइआव बयबो लैहोर लैहोर फैनानै बे हाबाफारिखौ मावफुंनानै जाफुंसार होनो हायो एसेनोसै। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365519559 आव थोंजों सुला लानो हागोन।